दिनै भैरबकुंड ब्लकनि सिङाव थानाय भरला भिसिडिसि सिङाव नैबे कलबारि नैबे गामियावहाय आदिबासी बिसेसकरि आदिबासी सम्प्रदायनि जोंनि BPF राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन खालामदों। बे जोंनि BPF राजनिति हान्जानि थाखाय जोबोद गोजोनथावना बाथ्रा। आरो बेबायदिनो गोबां रायजो राजाफोर दिनै BPF राजनिति हान्जायाव जइन खालामनो थाखाय ओंखारदों। जों BPF राजनिति हान्जा हिसाबै दिनै जोंहा सरकार गैया, अब्लाबो जोंनि BPF राजनिति हान्जायाव रायजो राजाफ्रा बेबायदिनो गोबां जोंनि BPF राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन खालामदों। बिथांमोना नुहुरदों आरो मोनसे अभिज्ञताबो दंखायो। हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर BTC सरकार सलायबाय आरो हाग्रामा महिलारिनि दिनाव मा खामानि मावबोनाय बे गासैखौबो दिनै माने प्रमोद बर' मावनायजों एसे रुजुयो रायजोफ्रा। नुबाय जे हाग्रामा महिलारिनि तुलनाव प्रमोद बर'आ जेबो मावाखै। जिहेतु बे बोसोरथामाव जेबो मावाखै, रायजो राजाहा नुहुरखाबाय जे बिथांमोना जेबो मावनो हानाय नंला आरो बिसोरजों थानानै जेबो लाब गैला। बिसोरनियाव जेबो आसा आरो भरसा गैलिया। दा बेखायनो BPF राजनिति हान्जाखौनो बिसोरो मोजां नुहुरदों आरो बेखायनो BPF राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन खालामदों। आरो दिनै सार जों नुनो मोन्दों BPF हान्जाखौहाय UPPL सरकारा बुंबाय थादों गावसिनि मानसिखौनो जयनिं खालामबाय थादों होननानै खालामबाय थादों होनना बुंदों। मा बुङो सार बेनि? बेयावथ' दा नोंसोरबो नुबाय, मिटिङावथ' नोंसोरबो दङमोन। बिसोर गावसोरनो बुंदों जों थांनाय बाराव UPPL दंमोन। UPPL दंमोन होनना बिथांमोना स्वीकार खालामदों गावनो। आरो जोंबो मिथिगौ बिथांमोना UPPL दंमोन। बिथांमोना सिम्पल मानसि, साधारन मानसि। गोबां प्रलोभन बिथांमोना इलेक्सन सिगाङाव होदोंमोन, गोबां परिबर्तन लाबोगोन होननानै, न'खर साख्रि होगोन होननानै, आत्महायगतफोरनो 75,000 कोटी थाखा होगोन होनना बुंनानै। बिथांमोना बे बोसोरथामाव नुबाय जे थाखा फैसा होनायाथ' बादानो, साख्रि होनायाथ' बादानो। बिथांमोननि मोखांखौ बिथांमोना नुवाखै, बिथांमोनखौ सिनायानो बिथांमोना। दा बेखायनो बिथांमोना दुखु फोरमायदों। दा बेखायनो BPFआव जइन खालामदों। जोंनि मानसिखौथ' जों मालाबा जइन खालामाखै। आंथ' दिनै खैराबारियावबो दंमोन। खैराबारियाव प्राय 1000 मानसि दिनै जइन खालामदों। मैया कालाइगावआव आं दंमोन। कालाइगावआवथ' प्राय 1500नि बारा UPPL आरो BJPनिफ्राय फैनानै जइन खालामदों। बेथ' नंखाय नङा, रायजो राजाफ्रानो नुजोबदों, सिनाय मोनो, मोजां मानसि जइन खालामदों। बहा BPFआ गावनि मानसिखौ जइन खालामो। सार बेजों लोगोसे दायो जों नुनो मोनो टेट क्वालिफाइडनि थाखाय गोबां जायफ्रा माने एपइन्टमेन्ट मोननो गोनांमोन बिसोर गोबां खुद्रिसारबाय थादों, धरना होनो गोनां जादों। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? बयबो मोनसे आसा लानानै परिखाफोरखौ होयो आरो गभर्नमेन्टआबो कमिटमेन्ट होयो जे नोंसोरो जुदि मास्टार साख्रि मावोब्ला, मास्टारनि मावोब्ला टेट परिखा पास खालामनांगोन। दिनै बिथाङा बहुत खस्थ' खालामनानै बिथाङा टेट परिखा होबाय, पास जाबाय। मोनाबाथ' दुखु मोनगोन, खुद्रिखागोन। बे सरकारनि दायित्वमोन। दा गोबां जोंनि स्कुलफ्राव जुदि नायोब्ला गोबां भेकेन्ट पस्ट दङ आरो माने बहाबाथ' मास्टारानो गैया। दा बेफोराव होनो हायो इच्छा खालामब्ला सरकारा। दा सरकारा बेफोरखौ होनायनि इच्छायानो गैया। जोंनि शिक्षा बेबस्थाखौ बेसेबां मोजां खालामनांगौ बिसोरनियाव दायित्वआनो जुदि लायाब्ला बहा मोजां जानो। दा बेखायनो टेट जायफ्रा पास खालामना दोङो बिथांमोना खुद्रिदों आरो नियम मथे बिसोरखौ होनांगौ आरो माहाबा नङा माहाबा बिथांमोनखौ एपइन्टमेन्टखौ होनांगौ। प्रमद बर'आ बुंदोंमोन जेब्ला सरकार फैनायनि सिगां बिथाङा बुंदोंमोन एजुकेसना फार्स्ट जागोन होनना बुंदोंमोन जेब्ला सरकार फैयोब्ला। दा बिदि थिग बेबायदिनो बिसोरो खुद्रिबाय थादों। अबाव फार्स्ट दा लास्ट जाना दं होनना बुंदों। बेनिब्ला सार मा बुंनो सानो? प्रमद बर'नि खोथायाथ' माथ्र' टेट टिचारफोरल' बुङाखै, बिनि मोनफ्रोमबो खोथायानो मिसा। बहाथो हसा खोथा बुंदों बेलाय? रायजो राजाखौ इलेक्सननि सिगाङाव मा बुंदों बेलाय? बिराद गिदिर मोनसे परिबर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन। BTR सुक्तिनि जुगेदि गोबां जौगानाय खामानि जों मावगोन होनना बुंदोंमोन। बिराद गिदिर अनुस्थान प्रतिष्ठाननि खोथा बुंदोंमोन। न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन। महिला आत्महायगतफोरनो 75,000 कोटी होगोन होनना बुंदों। बहाथो होखो फालाय? बिनि मोनफ्रोमबो खोथायानो नंखाय, मिसा। बे मिसलिया मानसिखा। जोंथ' सिगांनिफ्राय बुंदों प्रमद बर' सासे बिराद मिसलिया मानसि। बिनि खोथाफोरखौ बिसास खालामनाङा। दाथ' प्रमान जाबायना जों बुंनायफोराबो। दा बेखौ रायजो राजाफ्रा नुखाजोबदों, मिथिखाजोबदों। बेखायनो बिसोरनि सायाव दायो रायजो राजाफ्रा इतिमধ্যे खुद्रिबाय आरो बेखौ रावबो होबथानो हानाय नंला आरो माने। दा प्रमद बर'आ प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों दा बेबायदि साख्रि थिसनोब्ला जोंनो फार्स्ट प्रायरिटि जोंनो एसआइ नांगौ होनना बुंदों, स्टेटमेन्ट मोनग्रोनांगोन होनना बुंदों। बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो? बिसोरथ' BJP सरकार दोङो ना, BJP सरकाराथ' आसामाव खालामगासिनो दं ना। मानो बेखिनि लाबोनो हाया बिसोरलाय? पस्टथ' बहुत खालि दोङो ना। आसामावथ' गोबां जायगायाव एसआइ दङ। दा बेखौ जुदि हायाब्लाथाय मानोथो दायित्व लादों फालाय? हंगारना होबानो जाबाय ना, बेलेगा सालायगोन ना। बेखौ जुदि लाबोनो हायाब्ला मानोथो थादों बेलाय पावारावलाय फालाय?
हंगारनो हो बेलेगा सालायगोन मालाय लाबोगोन बेलेगा दाथ' जोंनि गथ'फ्रा मा अबस्था जादों मास्टार गैयिनि थाखाय सोलोंनो मोनाखै दा जोंनि जाथिया मा जागोन भबिष्यत मा जागोनफ्रा जोंहाथ' जोंनि मानसिफ्राथ' भबिष्यत जेबो खोमसि जुदि मास्टारानो जुदि गैयाब्ला जेबो सोलोंनो जुदि मोनाब्ला बिसोरनि अबस्थाया मा जागोन माने दा बेफोरखौ सिन्था खालामनो रायजो राजाफ्रा बहुद आसा खालामदोंमोन आरो आबसुनि लिडार हिसाबै माबा मोनसे खालामनो हागोन होननानै खालामदोंमोन दाथ' उल्था जाबाय दा जोंनि इयुननि जोलैफ्रा माने खोमसि आरो जेबो नुहुराखै बेखायनो जों रायजो राजाफ्रा खौसे जानांगौ ओंखारबोनांगौ बेखौ प्रतिबाद खालामनांगौ बेबायदि सरकार जोंनो नाङा बेबायदि लिडार जोंनो नाङा जेबो मावनो हायै लिडारखौलाय मा खालामफालाय जोंलाय मोजां लिडार लाबोनांगौ मोजां सरकार जों दानांगौ आरो दायो गबिन्द चन्द्र बिथाङा मोनसे खोथा बुंदों सार बेयो बुंदों बे फाउन्डार अफ एक्स एनडिपिनि रन्जन दैमारिखौ लाबोनाय बा बिसोरखौ रिलिज खालामनाय जोंनि खामानि नङा बुंदों बेनि थाखाय गोबां हाइकर्ट दं होनना बुंदों नाथाय बिथांमोना पावार फैनायनि सिगां बेखौ सासे सेक्रेटारि हिसाबै लांदोंमोन दिनै बिथांखौहाय मिस इउस बायदि जों नुनो मोन्दों मा बुङो सार बेनि बेलायाव दा बेखौथ' मा बुंगोन गोरों हिसाबै बुंदों ना रोङा हिसाबै बुंदों बिएलटिनि समाव गोबां गिदिर गिदिर केस दंमोन आरो माने जायखौ हाइनेस क्राइम होनना बुङो बेफोरबायदि केसखौबो बोखारजोबनो हादों मानो हायै दं बिसोरो केसखौ मोजाङै माबा खालामथोंलाय आसाम गभर्नमेन्टआ बुंथोंलाय जोंहा जेबो आपत्ति गैया बिसोरखौ बेल होनायाव होननाल' बुंथोंलाय बेखौ मानो बुंहोनो हायाखै बिसोरो मानो हायै दं सरकारनिफ्राय मात्र सरकारि उकिला बुंथोंल' जोंहा सरकार हिसाबै बिसोरखौ जामिन होनायाव जेबो आपत्ति गैया होननानैल' बुंथोंलाय माने हायै दङ बिसोर सिगनेटरिस खनसे लाबोबाय पिस माने एकर्ड खालामहोबाय दा बिनि थाखाय मानो हायै दङ बिसोर सिन्था खालामाखै नाजायाखै बिसोरो एबा रोङाखै बिसोरो बिएलटिआथ' मोनसेबो केस गैला जा बिथां हाग्रामा কাৰণটো হৈছে এইটো হৈছে যে আমি ট্ৰেক্টৰ পাৰ্টি আছিল আগতে ট্ৰেক্টৰ পাৰ্টিত আছিল এতিয়া নাঙৰ পাৰ্টিত সোমাইছে কাৰণ আমি বহুত কৈয়ে আছিল মানে ট্ৰেক্টৰ পাৰ্টিতে পইচা দিম কিবা এটা সহায় দিম বুলি কৈছে ট্ৰেক্টৰ পাৰ্টিয়ে নেকি দিয়া নাই ট্ৰেক্টৰ পাৰ্টিয়ে কৈছিলে যেতিয়া চৰকাৰত অহা আগত ধৰ্ণা দি আছিলে বা বহুত এইখিনি মানে গাঁও যাই পেলাই কৈছে পৰিৱৰ্তন আনিম বুলি কৈছিলে আপোনালোকে পৰিৱৰ্তন দেখা পাইছে নেকি দেখা পোৱা নাই পৰিৱৰ্তন দিব বুলি কৈছে নেকি তো দেখা পোৱা নাই দিয়া নাই পৰিৱৰ্তন ভোট ল'ব আহিছিলে ঘৰে ঘৰে বহুত কথা দিছিলে চাকৰি দিম বুলি কৈছিলে ঘৰে ঘৰে চবে সমান হ'ব লাগে বুলি কৈছিলে এইটো আপোনালোকে নিশ্চয় দেখা পাইছে না পাইছে নেকি আপোনালোকে দেখা পোৱা নাই কি দেখা পোৱা নাই এতিয়া চাকৰি দিম বুলি কৈছে ঘৰে ঘৰে সহায় দিম বুলি কৈছিল পইচা দিব বুলি কৈছিল ঘৰ দিব বুলি কৈছিল চাকৰি দিব বুলি কৈছিল এইটো দিয়া নাই আৰু কিবা উন্নতি হোৱা দেখা পাইছে নেকি যোনটো এতিয়া ইউপিৰ চৰকাৰত উন্নতিটো দেখা পোৱা নাই একো উন্নতি হোৱা নাই আৰু দিয়াও নাই আৰু এইটো আমাৰ ঘৰ ওচৰতো এটা দলং দিম বুলি কৈছে এইটো দলং নাই পুলুং নাই ইমান কষ্ট হৈ থাকে ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে ইমান কষ্ট হৈখিনি আমি পাৰ হৈ আৰু কোনটো বেছি দিছে আপোনাৰ এদিন বাৰী এইটো ট্ৰেক্টৰ পাৰ্টি দিম বুলি কৈছে এতিয়াতো দিয়া নাই এই নিচিনাই আছে এতিয়া আপোনালোকৰ যোনটো এতিয়া ইলেকশ্যন আহি আছে 2025ত যদি ভোট ল'ব আহে আপোনালোকৰ মন্তব্যটো কি দিম কাক দিব ভোট এইটো নাঙল পাৰ্টিক নিদিম ট্ৰেক্টৰ পাৰ্টিক নিদিমে আৰু ই সহায়ো নিদিলা এতিয়া ট্ৰেক্টৰ পাৰ্টিক আমি নিদিম এতিয়া নাঙল পাৰ্টি ভোট দিম আপোনালোকে কেইজন জনাইছে আজি 52 জন হ'ব দে